दिनै मुलुगनां गोथार नार्स सान। बे सानखौ दिनै हादरनि आरो रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय नुनो मोन्दों। दिनै बे साननि लोब्बायै बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय सराइघाट हन्डाई डिलारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। महामारी कर'ना भाइरासनि गिथावनायै गोसारनाय समाव गावनि जिउखौ नेवसिगारनानै सावस्रि बिफाननि नार्सफोरा बेरामिफोरखौ फाहामथाय होनायाव नांथाबनानै थादों। सराइघाट हन्डाई हानजानि दैदेनगिरि हरेन बैश्यनि दैदेननायाव डिलारनि मावफारियाफोरा मसलपुर सिविल देहा फाहामसालिनि साफ्रोमबो नार्सफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। दिनैनि बे गोथार सानाव साफ्रोमबो नार्सफोरा गावसोरखौ मान बावनायाव गोसो थुलुंगानाय मोननायखौ फोरमायदों। बे हाबाफारिनि सायाव बिबानगिरिया मा फोरमायदों फै मिन्थिना लानि। ইণ্টাৰনেশ্যনেল নাৰ্ছ দিৱস উপলক্ষে আমি সৰাইঘাট হন্দাই মচলপুৰ ফালৰ পৰা নাৰ্ছ বাইদেউসকলক তেখেতসকলে আজি কৰোণাৰ সময়ত কিমান যথেষ্ট কষ্ট কৰি হ'লেও আমাৰ ৰাইজক সিহঁতে বহুত সেই কৰিছিলে আৰু আমি সৰাইঘাট হন্দাই ফালৰ পৰা তেখেতসকলক সাধাৰণ হ'লেও আহি পেলাই আমি যিখিনি কৰিব পাৰোঁ আমাৰ হন্দাই ফালৰ পৰা সৰাইঘাট হন্দাই মচলপুৰ ফালৰ পৰা আমি এইটো সিহঁতক সহযোগ কৰিছোঁ। আমি সৰাইঘাট হন্দাই মচলপুৰৰ তৰফৰ পৰা নাৰ্ছ বাইদেউসকলক আমি সাধাৰণ হ'লেও একোখনকৈ গামোচা তাৰে লগতে আমি প্ৰত্যেককে অলপ একোটা কৰি হ'লেও আমি সাধাৰণ উপহাৰ হিচাপে আগবঢ়াইছোঁ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে খোজ কাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।